खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै आङो बर' हारिनि गुबै बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों बोरैहाय गावखौ सोलायनो हादों बा न'खर बोरैहाय आलो गोजोनै न'खर दैदेननो हादों आं बेखौ दिन्थिनो नाजागोन। आरो बेजों लोगोसे बर'नि न'खरा माबायदि जानांगौ आरो बे न'खराव मा थानांगौ आं बेखौ दिन्थिनो नाजागोन। बे समाव आङो बिटिआर उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गंथामसो गामियाव आङो दावबायहैगोन। दावबायहैनानै दिन्थिनो नाजागोन जे आरो बिथांमोननिफ्राय बिबुंथि लाखिनो नाजागोन जे बिथांमोनहा बाथौ सिबिनायनि गेजेरजों माबायदि जौगानो हादों आरो माबायदि सोलायनो हादों। बे समाव जोङो बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालि जथुम्माफोराव जोङो नुनो मोनो जे बर' न'खरा माबायदि जानांगौ आगोलनि बर' न'खर दिन्थिफुंनायखौ जों नुनो मोनो। दायो आथिखालाव बर' न'खरफ्रा माबायदि जाना दं, बे सोलायनाय मुगायाव बर' न'खरा माबायदि जानांगौ आं बेखौ दिनै दिन्थिगोन। आरो बे समाव जोङो गामि फारसे जोङो आवगायलांनो सानबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोङो सफैनो हाबाय नैबे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सियालमारि गामि होननायाव। बेयाव जों मोनसे न'खराव हाबफैदों। बे समाव केमेरामेनखौ दिन्थिगोन। बे न'खराव जोङो बे न'खरा बाथौ थानसालि दङ होनना मिथिदों आरो बे न'खरा बे समाव खुलुमबाय बाथौ बिबुंसारनिफ्राय। नोंथांनि नामा मा नाम? आं किनाराम बर'। न'खराव साबैसे दं? न'खराव दासिम जों साथाम दं, फिसाला सासे ओमफ्राय जों बिसि फिसाय। दा बे समाव नोंथांनाव मोनसे सोंथि मिथिनो लुबैबाय, सोंथिनि गेजेरजों मिथिनो लुबैबाय जे बाथौ धोरोम सिबिनायनि गेजेरजों न'खरखौ माबायदि सोलायनो हानाय मोनदों नोंथां? खुलुमबाय। बे समाव दिनै मोनसे समनिफ्राय आं दिनै फैयै मोनसे समाव बहुत नोरजिया न'खरमोन आंनि न'खरा। बे समाव आगुआव जिथुनिखि बोलि प्रधाननि बे दोहोरोममोन आफा आइ थानाय समनि। दिनै आं फैयै बे माबायाव सफैबाय, बे पर्जायाव। दिनै जायबायदि मोनसे समाव आंनि न'खरा जायबायदि दुखुथिया नोरजिया न'खरमोन, जाहाथे बोथिसे जानानै बोथिसे राननो गोनां बेबायदि अबस्था, बेबायदिनो दिनै न'खरसेयावहा दिनै सेरसे माइरं संनांगौआव दिनै आधा केजि माइरंजों जों मिलायनानै सोलिना जायोमोन। आरो सम बेबायदिनो दिनै सोरनियावबा खुमब्रा, मैथ्रु फिथाइ, लावफोर बिबाय बायनानै बेबायदि जों दिनै सोलिबोबाय। दा दिनै बे समाव फैयै बोराइ बाथौखौ फोसाबनाय जेला ओंखारबोबाय, बै समाव दिनै आंबो बोराइ बाथौनि जिथुनिखि दहाय लानानै आं दिनै बाथौखौ खुलुमना सिबिना दिनै माखासे जिथुनिखि न'खरनि थानाय जानाय परिबेसफोरखौ आं गोबां सोलायनो मोन्दों। दा बे समाव सोलायनायनि गेजेरजों आं दिनै गावखौनो दिनै आनान गसाइ बोराइ बाथौआ आंखौ थोंजोङै मोजाङै अनदों होननानै आं बेखौ सानो। बेबायदि दिनै जेब्लायबो दिनै दोहोरोम होनना बुङोब्ला आं दिनै गोबां फोथायनाय आंनि गोसो गोरबोआव हाबबाय। दिनै आं एफाग्राब थांनाय बारनि बायदि आं खस्थ' खालामनो नांलिया। दोहोरोमनि दोनदालाव नांना थामारोब्ला मानसिया मोजाङै लामा मोनमारो, आं दिनै बेखौ बुजिबाय। दिनै आंनि न'खराव दिनै जानाय लोंनाय जेबो खस्थ' गोग्लैयाखिसै। दिनै मोजाङैनो मोजां दिनै आं बेबायदि फिसा देराहैब्लाबो आं दिनै लुनानै आनान गसाइ बोराइ बाथौनि दहाय मोननानै आं दिनै देरहासार जाबोदों। आरो दिनै जिथुनिखि गोसोनि साननाय हनाय मावनायफ्राखौ आं सिमाङाव सानाखैमोन, बेबायदि गांसे फिसा देरा सायलाग्रामैब्लाबो आं दिनै बानायनो हागोन आं बेखौ सानामोन। दिनै आनान गसाइ बोराइ बाथौनि अननायजों दिनै आं माखासे देरहासार जानो हादों। दा बेनिखायनो बै मंगलबार साननि सफैगोननि सानसे आगोल समबारनि मोनाबिलिनिफ्राय गोसोआ आंहा गुद जाबाय थायो। आर'जआव दिनै मेथाइ खननाय, दामनाय देनाय, बाथौ थानसालि खुलुमहैनाय, बेखौ आं जेब्लाबो गोसोआवहा आंनियाव जाखांफैबाय थायो। सानसे मानिबा समाव दिनै गामिनि बाथौ थानसालिफोरा आर'ज जायाखै होनना बुंब्ला गोरबोजों आंहा दिनै दुखु गाबखांनाय दं। दा बिनिखायनो आं सानो आं दिनै गोबां आनान गसाइ बोराइ बाथौनि आं दिनै फिथाइ मोनबाय। दा बिनिखायनो
आंनि उन जेनेरेसननि जिथुनाखि गामियारिनि रायजो राजा बिथांमोनाबो दिनै बेबायदि खुलुमोब्ला दिनै निसय जों देरहासार जागोन। आं फोथायबाय आनान गसाइ बोराइ बाथौआ निसय दंमारो आरो बिथांनि अननाय मोननायाव दिनै आं देरहासार जाबाय आरो जेब्लायबो मानसिया गोथार गोसो, निमाहानि गोसो, खौसेनि गोसो, सैथोनि गोसो बेखौ लानानै दिनै अराय गावनि जिउआव दावबायलांनो हायोब्लानो जेबो खैफोद खैदांनिफ्राय अराय गोजानाव थानो हायो। साबायखर होदों। आदसा नोंथांनाव साख्रि मावनाय दं नामा, सरकारि साख्रि मावनाय? बेबायदि आंनि न'खरावथ' रावबो बेबायदि गैलिया जाहैबाय। दिनै जाबादि नुदों जों साथामानो, सासे फिसाला दंमोन, देरसिन फिसाला आरो फिसाजो सासे। फिसाजोखौ दिनै MA कमप्लिट खालामनानै सासे LP टिचारनो बिलाइ हरनाय जादों आरो बेजों लोगोसे ग्रेजुवेट जानो हायाखिसै। सानै फिसालायाबो एसे नांथालांबाय। दा बे समाव बै समनि जिथुनाखि दिनैनि बाथौ फोसाबनाय खुलुमनाय बे बुब्लिया थानायमोनब्ला आं दिनै फिसाफोरखौ गोजौ थाखोनि सुबुं खालामनो हागौमोन होननानै आं दिनै गोरबोजों गाबखाङो। थेवबो आं आसा खालामदों जिथुनाखि आनान गसाइनि अननायखौ आं बेयाव मोनबायब्ला अब्ला जिथुनाखि आंनि फिसानि फिसौफ्राखौ आं दिनै मोजां लामाजों जिउ दैदेनलांनोखौ आं दिनै सानदों आरो बेखिनि जिउ दैदेनलांनो हागोननि खाबुखौ, बे लामाखौ आं दिनै आनान गसाइ बोराइ बाथौनिफ्राय मोनबाय। दा बेखौनो आं दिनै आसा खालामनानै जिथुनाखि गामिनि रायजो राजा बिदा फंबाय बिथांमोनखौबो आं दिनै बेबायदि मावलांनो थाखाय बाथौखौ जेब्लाबो फोथाय, बाथौखौ जुदि नेवसिगारोब्ला खैफोद आखराव गोग्लैयो। दा बेनिखायनो बाथौखौ अराय माने सैथो गोसो, निमाहानि गोसो, गोथार गोसो, खौसेनि गोसोजों गावनि गोरबोआव जुना लाना अराय खुलुमबाय थायोब्ला बेबायदि माने आनान गसाइनि बोराइ बाथौनि अननाय फिथाइखौ बेबायदि मोनमारनो हायो। साबायखर थाबाय जे बाथौखौ सिबिनायनि गेजेरजों दिनै नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनि बोर मोननानै दिनै बेखिनिसिम दिनै बिथाङा आलो गोजोनै न'खर दैदेनगासिनो दं आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन आरो खालामलांनो हागोन। बिनि थाखाय आं आनान गसाइ बोराइनाव आर'ज गाबबाय। बे समाव जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फाख्रिबारि गामियाव दंफैयो आरो बेयावनो मोनसे न'खराव जोङो हाबफैबाय। केमेरामेन उदय औवारिखौ दिन्थिनो थाखाय आं खावलायदों। बे समाव आदैखौ बाथौ बिबुंसार जानानै खुलुमग्रोनाय जाबाय। दिनै जोङो बेयाव देखायगोन जे बाथौखौ सिबिनायनि गेजेरजों दिनैहाय माबायदि सोलायनाय मोनदों आरो बाथौखौ माबायदि मोनसे न'खर जानोब्ला बे न'खराव मा मा थानांगौ, आं केमेरामेन बिथांखौ आङो दिन्थिनो खावलायगोन। बे समाव न'खरनि बिथिना लागोन जे बाथौ धोरोम सिबिनायनि गेजेरजों न'खरखौ माबायदि सोलायहोनो हानाय मोनदों बिनि सायाव आङो न'खरनि बिगोमाखौ सुंद'यै बिबुंथि खुलुमबाय। जोङो गोदोआवहा बोलि बथान दङमोन। बे समावहा जोङो इसोरखौ जों सिबियामोन। मोदाय दावरायखौ जों सिबिनानै जों बिराद खस्थ' मोनबोनाय आरो दिनै जोङो बाथौ धोरोमखौ लानानै जोङो दिनै गावखौनो गाव मोजां मोनबोदों आरो बिराद मोजां जाबोदों आरो न'खरफोरखौ जों गोदोनिसाय दिनैसिम सोलायबोनो हादों आरो जों गथ' गथाय न'खरनि परियाल बेफोरखौ जों मोजाङै फिसिबोनो हाबोदों आरो सुंबोनो हाबोदों। आच्चा, न'खराव सोरबा साख्रि मावनाय दङ नामा? साख्रिथ' मावनाय गैया, होमबाबो गथ'फोरा एसे फरायनाय दङ। गथ'फोरखौ फोरोंनो हादों आरो बिजनेसथ' गैया, आं खेथिखौनो खालामनानै बिदिनो गथ'फोरखौ फरायहोबाय आरो न'खरखौ बिदिनो मोजां खालामलांनो हादों। साबायखर थाबाय। दा नोंथांमोना नुदों जे सरकारि साख्रि गैयाब्लाबो बिथाङा खेथि बारिनि गेजेरजों नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौखौ फोथायनायनि गेजेरजों, सिबिनायनि गेजेरजों आरो नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनि गोहो मोननानै दिनै बिथाङा बेखिनि न'खरफोरखौ लुफुंनो हादों आरो बेबायदिनो आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो नाजागोन। नै बाथौखौ दिन्थिनो नाजागोन। बाथौआव दिनै आलारि बाथि फोजोंदों आरो ओरैजाय नैबेयाव दङ माइ बाख्रि। माइ बाख्रिखौबो आङो दिन्थिनो नाजागोन। दिनै बेबायदिनो नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनि
जि गोहो बा जि अनसायनाय बेखौ मोनदां हाया। गोसो गोथारै खुलुमोब्ला निस्सय सिबियोब्ला निस्सय आनान गसाइ बोराइ बाथौआ अनहरो आरो बेबायदिनो न'खर खुंलांनो हायो आरो आङो बेखौ केमेरामेनखौ आं दिन्थिनो नाजादों न'खौ सोरगिदिं। दा नोंथांमोना खोनाबाय न'नि बिगोमानिफ्राय जे बिथाङा गोदो रावबो माने इसोरखौ माबायदि सिबिनांगौ रावबो दिन्थिनाय गैयामोन। नैबे दुलाराय बाथौ दाफुंनायनि उनाव दिनैहाय नैबे फोसाबनायनि उनाव बे बाथौ धोरोमखौ फोसाबनायनि उनाव दिनै बाथौखौ सिबिनायनि मोनसे लामा मोनबाय आरो बयबो खुलुमजानाय बयबो सिबिजानाय इसोरखौ गाबज्रिनो हानाय मोनसे परिबेक जाबाय। बिनि गेजेरजोंनो दिनै गाव गावबागाव न'खराव सिबिनो हानाय जाबाय आरो बेबायदिनो सिबिनायनि गेजेरजों मावनाय दांनाय गासैयावबो जाफुंसार जानो हानायखौ जों नुनो मोन्दों आरो केमेरा पार्सनखौ दिन्थिनो खावलायगोन। ताराजुलि गामि होननाय जायगायाव जोङो सफैबाय आरो बे गामिनिनो मोनसे न'खराव जोङो सफैबाय। आं केमेरामेनखौ दिन्थिनो खावलायदों। दा बिथांमोननि न'खराव सिबिसालि दङ आरो बाख्रि दङ। आं केमेरामेनखौ आं दिन्थिनो खावलायदों। खुलुमबाय। खुलुमबाय। बे समाव नोंथांनि मुङा मा मुं? आंनि मुङा भद्रेश्वर दैमारि। ओरैनो न'खराव साबैसे दङ? ओरैनो जोंहाथ' न'खराव जा आंनि बिसि आरो लोगोसे गथ'फोर दोङो आरो आंनि भागिन आरो भागिन बुवारि माबा बिहामजो दङ। ओमफ्राय गथ'फ्रा फरायगासिनो दं? गथ'फोराथ' फरायगासिनो दङ। गथ'फोरा सासे पास गिदिर गथ'आ देग्लाय हाई सेकेन्डारि पास खालामबाय आरो लोगोसे नैथि गथ'आ बे माबायाव डिग्रि 4th सेमिस्टाराव फरायगासिनो दङ आरो उन्दैया माबायाव फरायदों क्लास 10आव देग्लाय। बिथाङा इंलिस मिडियामाव फरायदों ओमफ्राय बिसोर बर' मिडियामनिफ्राय फरायनानै पास जालांजोब्बाय आरो। साबायखर थाबाय। आं बे समाव नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो नागिरदों आरो सोंथिया जाबाय नोंथाङा बे बाथौ धोरोम बर'नि गुबै बे बाथौ धोरोमखौ गोदो गोदायथ' बेबायदि सिबिनो रोङामोन फ्रायानो जों बयबो मिथिगौ। फोरोंनायबो गैयामोन। दा आथिखालाव बे माबायदि सिबिनांगौ माबायदि गाबज्रिनांगौ बोराइ बाथौनि सेराव दा बेखौ फोरोंनाय जाबाय। दा नोंथाङा बाथौ सिबिनानै माबायदि सोलायनाय मोनदों? ओरैनोथ' जों थारमाने बाथौ सिबिनानै माबायदि मोनदों माने जों बाथौखौ सिबिनानै गोबां जोंनि जिउ खुंलांनाय एबा जोंनि बायदिसिना संसार जानायनि बेलायावहा जों बहुतखिनि थारमाने हेल्प मोनदों आरो। दा जोंनि जिहेतु बाथौ धोरोमा गुबै धोरोम बे जों सैथो धोरोम जों बेखौ गोबां मोजां मोनदों आरो बेखौ सिबिनानै जों बहुतखिनि माखासे खामानियाव जों आवगायबोदों आरो दावबायबोनो हादों। आरो लोगोसे मोनसे बेयावहा ओरैबायसा जेब्ला जों बे बाथौ धोरोमखौ सिबियैनि बेला बै समावहा जों माबायदि जादों खिन्थु दायो माबायदि जादों जों बेखौ गावखौनो गाव गोबां थारमाने गोसोखौ मा खालामो जांख्रिखांनाय एबा जों एकदम जौगाखांनाय मोनदों आरो जेब्ला बाथौ धोरोम जों जेबो आगोलाव जों बेयाव बाथौ धोरोमा फोसाबनाय बाथौ धोरोमखौ जों जेब्ला माबा खालामदों बै समावहा 1990 सनावहा जोंनि ताराजुलि गामियाव गायसनजेनदों। बेनि उनावहा जों न'खर न'खर बे समावनो गायसननायनि उनावनो जों समाजाव गायदों समाजाव लादों आरो समाजनि उनावनो जों न'खर न'खर गासिबो न'खराव जों लादों आरो लानानै जों सिजौखौ गायनानै जों माबानाय लोगो लोगोनो जों ओरैबायसा थारमाने मोजां मोनदों जों स्वयं थारमाने जों सिजौ गुदियावहा जों सिबिनानै
जों खुलुमनाय लोगो लोगो जों इसोरखौ डाइरेक्ट थारमाने खुलुमथारनाय होन जों मोनना लायो आरो मोननो हायो आरो बेयावहा मोनसे प्रमान दोङो जों रोखा प्रमान मोनबोनाय स्वयं जों इसोरखौ मोननाय माखासे प्रमाना ओरैबायसा जादों जोंनि जेब्ला जों बेखौ सिबिबोनाय बेलायाव जों जेब्ला हाबा जानानै उन्दै उन्दै गथ' गथाय जेब्ला खांदों बै टाइमावहा जों गोबां थारमाने दुखु खस्थ'निफ्राय जों बारग'बोदों बेखौ सिबिनाय लोगो लोगोनो जोंनि माखासे दुखु जारलाफोरा मा होनदों आलो गोजोनै जों सहसैनो जों बारग'बोनो हादों आरो बेखौ जों ओरैबायसा मोजां होननानै बुंनांगोन आरो बेखायनो आं बयखौबो रायजो राजाफोरखौबो खावलायदों जोंनि बाथौ धोरोमा सैथो धोरोम आरो बे नंखाय धोरोम नङा आरो बे बाथौ धोरोमनि जिहेतु तत्व बे मोजां मोनफा मोनफा जोंनि जिहेतु स्वयं इसोरनिनो लिरनाय होननानै जों हमनानै जेनेबा जों सानना लानो हायो आरो दा बेखिनियावहा जों मा होनना बुंबावगोन जोंथ' इसोरखौ सिबिनानै गोबां जों माखासे दावबायबोदों मा होनना बुंदों जों आफा इसोर आनान गसाइ बोराइ बाथौनि अननायाव बिथांमोननि अननाय नङाब्ला जों बेखिनि पर्जायावहा जों सफैनोबो हानाय नङा खोमा बेसांखिनि माबायाव जों सफैनो हाया दा आफा इसोर बोराइ बाथौनि अननायखौ जों मोननानैसो जों बेखिनि माबायावहा जथेस्थ' उन्नत जादों बायदिसिना खामानि दामानिफ्राय जों मुक्ति जाबोदों आरो जोंहा गोबां थारमाने बेपार बिजनेस बायदिसिना खामानि जों बे आफा इसोर आनान गसाइ बोराइ बाथौनि अननायावनो जों माखासे जों मावनानै जों देरहासार जाबोदों आरो दा बेखायनो जों गोथार मंगलबार साननि जिथु बेलायाव जों निस्सय इसोर सिबिनाय बेलायाव आं गावनो खुद आं मंगलबार बेलायावबो आं गावनो बावो गावनो सिबियो गावनो बावो गावनो सिबियो बेयावहा आं माखासे गावनि गथ' गथायनि आरो गावनि न'खर खुंनायनि गोबां थारमाने बेयावनो जों मा होनो आर'ज खालामनानै बोर बिना लायो आरो बेबायदि आरो दा बेखिनियावहा दा बोर बिनाय लानायजों लोगोसे जों निस्सय आफा इसोर आनान गसाइ बोराइ बाथौआ जोंनो बोरखौ सानस्रिदों होननानै जों सानना लायो आरो स्वयं इसोरा दङ आरो जों बेखौ दं होननानै जों सानो निस्सय नोंथाङा जुदि हसायैनो जुदि बर' होननानै नोंथाङा जुदि गावखौ फोथायना लादोंब्ला नोंथाङा जुदि गावखौ बर' होननानै जुदि गमामायैनो गावखौ सिनायथि होनो सानदोंब्ला नैबिदि निस्सय न'खराव बाथौसालि थानांगोन आरो माइ बाख्रि थानांगोन दा बिथांनि न'खरावबो बेबायदिनो बाथौसालि दं आरो माइ बाख्रि दङ आरो दा बेखौ गेजेर थाखोनि जौगानाय होननानै बुंनांगोन आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव आरो बिनिफ्राय साबसिन हामसिन जालांगोन दा जोङो नुवाथार आनान गसाइ बोराइ बाथौखौ फोथायनायनि गेजेरजोंबो नैबे स्वयं न'खरखौ बा फोसाबनो हायो बा सोलायलांनो हायो बेखौ बिथाङा जोंनो फोरमायबाय बिनि थाखाय न'खरनि साफ्रोमखौबो आं साबायखर बावबाय बिदिनो मोनसे न'खराव जोङो हाबफैबाय बे समाव बे न'खरनि बिगोमाजों जोङो सावरायनो नाजागोन खुलुमबाय बाथौ बिबुंसारनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय नोंथांनि नामा मा नाम आंनि नामा मन्डे दैमारि गामि सिलेसबारि गामिया सिलेसबारि ओमफ्राय न'खराव साबेसे दं न'खराव गासै 7 फेमिलि दङ बिनो आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन बाथौ धोरोम सिबिनायनि गेजेरजों न'खरखौ माबायदि जौगानाय मोन्दों नोंथां समाव आं बेखौनो बुंनो सानो बे न'खराव जि समनिफ्राय आं जोनोम मोनदों बै समनिफ्राय आङो जोनोमनिफ्रायनो आङो बे बाथौ धोरोमनि आसार खान्थिनि गेजेरजोंनो आङो दिनै जोनोम जाबोदों आरो बै समनिफ्राय आं नुबोदों आरो जि समनिफ्राय आङो थांनानै थाबोदों बै समनिफ्रायनो आङो निस्सय बे आंनि आंगो गावनि निजा बाथौ धोरोमखौनो आं दिनै सिबिबोदों आरो फुजिबोदों फोथायबोदों आरो बे फोथायबोनायनि गेजेरजोंनो आङो गावखौ निस्सय जौगानाय मोन्दों बोराइ बाथौआ जोंखौ हेफाजाब होबोदों आंहा फोथायनाय दोङो आरो आं दिनै गोबां प्रुफ दोङो दिनै बोराइ बाथौआ
गावखौ फोथायनानै गावखौ सिबिनायाव दिनै गावनि जिउखौ जुदि सोमोन्दोखौ खाथियाव खालामनानै लानानै निस्सय सिबियोब्ला जों दिनै फोथायनो हामारो आरो जों मोननो हामारो बोराइ बाथौनि अननायखौ। बेबायदिनो जोंनि दांनाय मावनाय फारसेजोंबो गोबां जोङो सुंग्रिबोनायनि गेजेरजों फोथायबोनायनि गेजेरजों जों दिनै देरहासार जाबोदों। बै सानसे समाव गैयामोनब्लाबो दिनै गावनि जिउखौ फोथायनाय लानानै गावनि जिउखौ बोराइ बाथौनि खाथि सोमोन्दो खालामनानै फोथायनायनि गेजेरजों जों दिनै बे न'खराव थारैनो जोङो मोगथां महराव जोङो गोदोनि आइ आफामोननि समाव जेरैबायदि अबस्थामोन बिनिख्रुइबो जों दिनै बांसिन जों दिनै मोजांखौ जाबोनाय नुदों आरो जाबोदों आरो आं आसा खालामो जागोन आरो जाबावगोन होननानै आसा खालामो। साबायखर थाबाय जे बाथौ धोरोम सिबिनायनि गेजेरजों दिनै बिथाङा जिखिनि जौगाबोबाय जिखिनि डेभेलप खालामनो हाबाय बिथाङा गावनि मोन्दांथिखौ दिनै फोरमायबाय। बिनि थाखाय बिथांसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनै बर' न'खर बे बर' न'खराव मा थानांगौ गमामायैनो बिथांनाव जोङो फ्राय नुनो मोन्दों। बाख्रि दङ आरो नैबे बाथौ थानसालिखौबो समायना दिनै खालामना लाबाय आरो गोबां जौगाबोबाय। गोदो माने सिबिनायनि जेबो फोरोंनाय गैयामोन। माखौ सिबिनांगौ माबायदि सिबिनांगौ बाथौ धोरोमखौ माबायदि सिबिनाय जायो बिदि रावबो फोरोंनाय गैयामोन। दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि फोरोंनाय नेमखान्थि बायदियै दिनै सिबिनायनि गेजेरजों बिथांमोना जौगानो हाबाय आरो बेबायदिनो बिनिफ्राय साबसिन आरो जौगानो हाबावथों बिनि थाखाय आङो नुवाथारि आनान गसाइ बोराइ बाथौनाव बोर बिनानै गावनि न'खरनि जि मोन्दांथि बेखौ फोरमायना होनायनि थाखाय साबायखर बावनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। खुलुमबाय, गोजोन्थों। बेयाव जों मोनसे न'खराव जों हाबफैदों। बे न'खरनिफ्राय जोङो मिथिना लागोन। बे समाव केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय आं खावलायबाय। खुलुमबाय बाथौ बिमुंसारनिफ्राय। ओरैनो मा नाम नोंथांनि मुङा? आंनि मुङा सार्जन बसुमतारी। आं जोंनि गामिया 5 नम्बर माजुलि। आच्चा, न'खराव साबैसे दङ? जोंहा न'खराव गासै 6 जन जायो। खुदियाजों फंबाय सासे दङ। ओमफ्राय बे समाव नोंथांनिफ्राय मोनसे सोंथिनि गेजेरजों जों मिथिनो लुबैगोन जे बाथौ धोरोम सिबिनायनि गेजेरजों नोंथाङा बेसेबां जाफुंसार जानाय मोनदों? गिबियावनो आं जोंहानि न'खरनि जानानै जोंहानि बे न'खराव नोंथांमोन बाथौ बिबुंसारनि जानानै फैनायनि थाखाय बरायनायजों लोगोसे खुलुमनाय जासिहरबाय। दा बुंनो थाङोबा जोङो बाथौ धोरोमनि जेब्लासिम जोंनि बाथौ धोरोमखौ जों बे गामियाव गायसनफैदोंमोन बा जोङो बे गामियाव लाजेनदोंमोन, बै समनिफ्रायनो जोंनि न'खराव मोनसे सोरांनि लामा फैनायखौ जों नुनो मोन्दों। मानो होनना बुङोब्ला जोङो बै समनिफ्रायनो दिनैसिम जों गोसोखौ मोनसे जौगासार जानाय बिथिंथिं जों नुनो मोन्दों, जोंनि मावनाय दांनाय बिथिंजों लोगोसे। दा बेयाव बुंनो थाङोबा फरायनाय फारसेथिं जों लानो हायो। जेब्ला जोङो बै समनिफ्राय दासिम फरायनानै आङो सासे एडभकेट दायो प्रेजेन्टआव। लोगोसेयैनो आङो जा बिनानावबो दङ, बिनानाव बिथाङाबो फरायगासिनो दङ। दा बोराइ बाथौखौ सिबिनायजों लोगोसे जोंनि न'खराव जेरैबायदि सिगांनि थासारि आरो दानि थासारिखौ नोजोर बोयोब्ला जोङो दासिम गोबां जौगानायखौ नुनो मोन्दों जोंनि न'खराव। आरो लोगोसेयैनो जोंनि न'खरजोंल' नङा, जोंनि गामिनि जिथु थासारि बेयो लासैनो सोलायबोदों आरो। दा बेयाव जोंनि गामिनि आबहावाफोरा जों गोदो जेरै नुयोमोन, आथिखालाव जों बेबायदि थासारिखौ नुनो मोनलिया। जे माखासे न'खरनि लुफुंनाय जोंनि गामिनि थानाय हाल साल रायलायनाय धोरोमजों लोगोसे सिबिनायजों जों गोबां सोलायबोनायखौ नुदों आरो जौगासार जानाय लामाखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेनो जोङो आसा खालामो जोंनि बे बाथौ धोरोमनि गेजेरजों जाहाथे जोंनि बयबो सुबुं माहारिया मोजां लामा मोनथों, आं बेखौ आसा फारिबाय। साबायखर थाबाय जे बिथाङा
बाथौ धोरोम सिबिनायनि गेजेरजों बेसेबां जाफुंसार जानो हादों बेखौ गावनि मोन्दांथिखौ फोरमायबाय, बेनि थाखाय साबायखर थाबाय। बे समाव बिथांनि न'खराव समायना मोनसे थानसालि लुनायखौ जों नुनो मोन्दों आरो बर' न'खर हिसाबै जेरैबायदि नांगौ बेखौ जों गासिबो नुनो मोन्दों। बेयाव बाख्रि दङ आरो इसिं न', बर'नि न'खराव जिखिनि थानांगौ बेखौ जोङो नुनो मोन्दों आरो बे समाव आङो बाथौ बिमुसारनि गेजेरजों बेखौनो खावलायगोन, जोङो बर' हारिखौ फोथांनाय बा बर' हारिखौ रैखा खालामनायनि खोथा सानदोंब्ला जोङो से नाम्बारावनो जोङो गावनि सिनायथिखौ जोङो थिग खालामग्रोनांगोन। बर' हिसाबै गावनि सिनायथिखौ थिग जाग्रोनांगोन, बिनि उनावसो जोङो बर' हारिनि सिन्था खालामनायखौ जोङो साननो हायो आरो दा बेयाव जोङो जुदि गावनि सिनायथि जुदि गैयाब्ला बा नांगौ बायदि सासे बर' हिसाबै जुदि गावनि न'खराव नांगौ बायदि थानसालि बाथौ थानसालि गैयाबा, नांगौ बर' न'खरनि जि नुथाय बे नुथाया जुदि गैयाब्ला बेयाव हयथ' गोबां सौग्रावहैनो हागौ आरो बे खामानि मावनायाव बिथाङा बे हारिनि खामानि मावनायाव बिथाङा गोबां सौग्राव मोग्राव जानो हागौ आरो दा जोङो मोनबा गामि दावबायनायनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनबाय जे बाथौ धोरोम बा बर'नि गुबै बे बाथौ धोरोमखौ सिबिनायनि गेजेरजों जोङो इसोरनि गोहो बा इसोरनि अनसायनाय, इसोरनि जि मावगोमा दा बेखौ मोननो हायो आरो बे मोननायनि गेजेरजोंनो इसोरनि बोर मोननायनि गेजेरजोंनो जोङो गोबां जोङो न'खर दाफुंलांनो हायो आरो गोबां खामानियाव जोङो जाफुंसार जानो हायो आरो दिनैनि बे फोसावनाय आयदा बेखौ जोङो बेयावनो फोजोबनो सानबाय आरो बाथौ बिमुसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरनानै दिनैनि बे फोसावनाय आयदा बेखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दहा आइ आफा बोराइ